सोरबा बुंदों प्रेस मोसाहारिया बुंदों 4000सो मानसि जादों सोरबा सरन बर'आ बुंदों 15000सो मानसि जादों आं सानो बिथांमोननि मेगना एसे खम नुयोदां बे सरकारा दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलनि गोबां जौगानायनि खामानि मावदों खौसेथि खामानि मावनो हादों बयनिबो गोसोआव गोजोननाय फैदों बेनिखायनो बे रेलिनि मुंखौ जों पिस एन्ड प्रग्रेस रेलि होननानै लादों अदालगुरियाव टटेलि बिपिएफनि रोदाया गैला गुबाय आरो बेखौनो गिनानै बिथांमोना बेखिनि बाथ्राखौ भुगिलाबायबाय थानाय जादों खोथाखौ आं बेयाव फिननाय होनो नागिरदों दा थांनाय जि बिथांखियाव जि मोनसे जोंनि इउपिपिएल अदालगुरि जिल्ला कमिटिनि मोनसे सुबुं गौमा जादोंमोन बे सुबुं गौमायाव जिसिबां माने जोंनि बे अदालगुरि जिल्लानि पलिटिकेल डिस्ट्रिक्टनि मोनबा समष्टिनिफ्राय जिसिबां हाजार हाजार सुबुंफोरा बेयाव बाहागो लादोंमोन बेहाय खमैबो 50,000नि बांसिन माने सुबुंफोर ज' जादोंमोन आरो बेखिनिखौ नुनानै दिनै जोंनि बिपिएफनि एमएलए बा बिपिएफनि एमसिएलए प्रेस मोसाहारि सरन बर' बिथांमोना जिबायदि बुंदों बे बाङाइल' मानसि जादों सोरबा बुंदों प्रेस मोसाहारिया बुंदों 4000सो मानसि जादों सोरबा सरन बर'आ बुंदों 15000सो मानसि जादों आं सानो बिथांमोननि मेगना एसे खम नुयोदां आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै हाजार हाजार मानसिखौबो बाङाइ नुदों साबायखर होदों बिथांमोननि बाङाइ नुनायनि थाखाय खारन बाङाइ नुदोंब्ला बिथांमोननि थाखाय मोजां बारा नुदोंब्ला बिथांमोननि थाखाय गाज्रि दा बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि प्रेक्टिकेलि जिहेतु जों दङ बेयाव जोंनि जिल्लानि 90% रायजो राजाफोरा नैबे सुबुं गौमा बे जुथुम्मायाव दोलै नोगोरै नुजाफैदों बयबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बिथांमोना बुंदों जोंखौ माने 300 रां होगोन होननानै लाना फैदों होननानै बिथांमोना बुंदों नाथाय बेयो नंखाय जों रावखौबो 300 रां होनो बा रांनि मोनसे प्रल'बन होनो लाबोआखै जोंनि बिटिसिनि प्रमद बर'नि दैदेननाय जि मोनसे सरकार बे सरकारा दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलनि गोबां जौगानायनि खामानि मावदों खौसेथि खामानि मावनो हादों बयनिबो गोसोआव गोजोननाय फैदों बेनिखायनो बे रेलिनि मुंखौ जों पिस एन्ड प्रग्रेस रेलि होननानै लादों खारन जों खुसि आरो जौगानायनि मोनसे रेलि जों खौसे बेहाय बयबो ज' जादों बेखायनो जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों बेखौनो बिथांमोना दिनै नार्भास जानानै दिनैनि दिनाव अदालगुरियाव टटेलि बिपिएफनि रोदाया गैला गुबाय आरो बेखौनो गिनानै बिथांमोना बेखिनि बाथ्राखौ भुगिलाबायबाय थानाय जादों